दिनै बर' थुनलाइ आफादनि गायसनथाइ सान आरो बे गोथार सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बरपेटा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै जोङो बरपेटा जिल्लानि नैबे बालापारा ओनसोलाव सानसेनि हाबाफारि लानानै जों खुंदों। दिनैनि साना बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव सान आरो बे बर' माहारि थांना थानायनि थाखाय बर' राव, बर' थुनलाइ आरो बर' बिजोंखौ गेवलांसार होनाय, फेहेरनाय आरो जौगाहोनायनि मोनसे गेदेरथार जारिमिनारि सान आरो बे सानखौनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बेयाव खुंदों। बिनि गुबै उद्देश्यआ जाहैबाय जे बर' थुनलाइ आफादा 1952 मायथाइनि दिननि 16 नभेम्बराव जि समाव गायसनजादों, बे मोनसे सिगनिफिकेन्ट सम। भारत उदांस्रिया 1947 मायथाइयाव जादों, बिनि 5 बोसोर उनाव बर' थुनलाइ आफादनि जोनोम, जे आफादानोखि जोंनि बर' हारिनि गारजेन आफाद। आरो बिनि 15 बोसोरनि उनाव 1967 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम। दा उदांस्रि भारतनि उनाव बर' हारिखौ उदांस्रि भारतआव गावनि राव, गावनि थुनलाइ, गावनि बिजों, गावनि हारिमु, गावनि गासैबो समस्थ' जिखिनि माहारिबादखौ लानानै जोङो हारि हिसाबै थांना थानांगौ, हारि हिसाबै जोङो माने गावखौनो जोङो जौगाहोनांगौ, बिनि जे मोनसे हाबा मावनांगौनि बिथिङाव अर्गेनाइज मेनाराव बर' थुनलाइ आफादखौ जोंनि बै समनि जायफोर मेलेमजिबि सानसुमै राव थुनलाइ बिथिङाव हाबा मावनाय जायफोर गेदेमा बिथांमोन दंमोन, बिथांमोना सानखांलायनानै बै समाव दादों। बर' थुनलाइनि जि जारिमिन बेखौ जों जुदि बिजिरनानै नायोब्ला जोङो बर'नि फिसा आयेन बे सृष्टि खालामनाय बा सोरजिनायनिफ्राय लानानै बिबार मुगा, अलंबार मुगा, हाथरखि हालानिफ्राय लानानै जोङो गुबुन गुबुन समाव बर' थुनलाइनि जि माने सृष्टि बेखौ जोङो नुनो मोनदों। ब्रिटिश खुंथाइनि समनिफ्राय पस्ट माने इन्डिपेन्डेन्सनि समसिम आरो थुनलाइ आफाद जोनोम जानायनि उनाव बर' थुनलाइनि जि जार्नि बियो बेसेबांबा माने गोजौ आथालाव सहैदों। बर'फ्रा रमान हांखोनि थाखाय सोमावसारदोंमोन आरो बे सोमावसारनायाव गोबां बर' फिसाफ्रा सा 18 बर' फिसाफ्रा गावनि भाषाखौ नायगिरनानै गावनि स्क्रिप्टखौ हांखोखौ नायगिरनानै शहीद जानो गोनां जादों, मुंख्लं जानो गोनां जादों। आरो बिनि अनगायैबो बर' थुनलाइखौ फोथांना लाखिनायनि थाखाय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि जानानै आरो गुबुन गुबुन बिबान मावनानै प्राइमारियावनो होन, जिल्लायावनो होन बा मिरु आफादावनो होन गोबाङानो शहीद जानो गोनां जादों, गोबाङानो सोरगोआरि जानो गोनां जाबाय। दिनैनि बे समाव बे गोथार सानाव जयभद्र हागजेर आरो सनाराम थावसेन जाय गायसनगिबि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोननि सोरगोआरि जिउनि आलो गोजोननि थाखाय आनान गसाइनाव आर'ज गाबगोन। बिहुराम बर'निफ्राय लानानै बिनेस्वर ब्रह्मनिफ्राय लानानै जाय बिथांमोना राव थुनलाइनि थाखाय हाबा मावनानै शहीद जानो गोनां जाबाय, मुंख्लं जानो गोनां जाबाय, बिथांमोननि जिउ आत्मानि आलो गोजोननि थाखाय आं इसोरनि आर'ज गाबदों। दिनैनि बर' मिडियाम आरो बर' थुनलाइया जोङो मालाबाबो माने गाहाय लेभेलाव गैया। जोङो दिनै बिस्व दरबाराव जोङो बर' रावखौ प्रतिस्था खालामनो हाबाय। बर' बिजोंखौ दिनै जोङो गुदि फरायसालिनिफ्राय 1963 मायथाइनिफ्राय जों जागायनानै दिनै जोङो इउनिभारसिटिनियाव मास्टार डिग्रि खालामनाय बा पस्ट ग्रेजुवेट खालामनायजों लोगोसे एमफिल PhD खालामनाय बर' थुनलाइजों बर' रावजों जोङो दिनै साहित्य रेलवेयाव गुबुन गुबुन जिखिनि कम्पिटिटिभ एग्जाम बेयाव दिनै जोङो बर' रावजों लिरनो हानाय खाबु मोनबाय। आरो दिनै जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटि, गुवाहाटि इउनिभारसिटि बा कटन इउनिभारसिटि, डिब्रुगड़ इउनिभारसिटि गुबुन गुबुन इउनिभारसिटियाव बर' जोङो माने बिजोंजों जोङो बा बर'नि जोङो मास्टार डिग्रि खालामनो हानाय दिनै स्कपखौ मोनबाय। बेनिखिनि जिखिनि संग्राम बे गोरलै बा ओरैनो गुरै माने लामाजों फैयाखै, गोब्राब नाजानाय गोब्राब शहीदनि गेजेरजों जोङो बेखौ मोननो हादों। आरो बे जार्निया खोब खम समनि गेजेरावनो बर'फोरा जुजिनाय नाजानाय आरो बेखौ स्ट्रागोलनि थाखायसो जों मोननो हादों। थेवबो दिनै जोङो बर' रावखौ आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै मोनदों। 2020 27 जानुवारिनि बिटिआर सुक्तिनि गेजेरजों, 2003 मायथाइनि बिटिसि सुक्तिनि गेजेरजों बर' रावा 8थि सेडुलाव जायगा मोन्दों। दिनै जोङो बे थासारिखौ मोननायनि उनावबो, बे अधिकारफोरखौ मोननायनि उनावबो दिनै बर' बिजोंनि मोखाङाव, बर' रावनि मोखाङाव, बर' थुनलाइनि मोखाङाव गोबां गोदान गोदान चेलेन्जेसफोरखौ जों नुदों। दिनै आसामाव असमिया रावखौ बाहायनो नागिरनाय, असमिया बिजोंखौ, असमिया रावखौ बर' बिजोङाव कम्पालसरि जाबसिननो नागिरनाय, आरो बे जाबसिननो नागिरनायनि थाखायनो बड'फानि दैदेननायाव आलादा रायजोनि सोमावसारनायबो जादोंमोन। आरो बिनि गेजेरजोंनो दिनै जोङो 3 सुक्ति मोननो हाबाय। आरो दिनै नैबे समावबो असमिया रावखौ जाबसिननो नागिरनाय, बर' रावखौ बिमा बाथुलनि नोजोरजों नायनाय, दिनै फर लेंगुवेज फर्मुला लाबोनानै असमिया रावखौ माने बर' मिडियाम बा बेंगलि मिडियाम स्कुलाव फरायहोनो नागिरनाय, बेबायदि थासारिया दिनै फैदों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा, बर' थुनलाइ आफादा फर लेंगुवेज फर्मुलाखौ जों मानिया। जोङो नेसनेल पलिसि बे जे लेंगुवेज पलिसि दङ, 3 लेंगुवेज फर्मुला, बर' बिजों मादार टां मिडियाम आरो राष्ट्र भाषा हिन्दी आरो इंराजि, बे 3 लेंगुवेजखौ सोलोंनानै साइन्स एन्ड टेक्न'ल'जि स्किल डिजिटेलनि जुगाव जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ गोजौ दरबाराव जों लांनांगोन आरो बिनि थाखाय हाबा मावनांगोन। दिनैनि बे हाबाफारिया खोब गाजा गोमजानि गेजेरजों रायजो राजा फरायसा फरायसुलिनि हाबाफारि लानायनि गेजेरजों आरो बेयाव आगुनि दैदेनगिरिफोरा बाहागो लानायनि गेजेरजों दिनै जाफुंसार महर मोनबाय। आं बयखौबो साबायखर बावदों। गोजोन्थों। Thank you. जोनोम सानखौ जों बरपेटा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय सेन्ट्रेल एबसुनि हेफाजाबजों जोङो दिनै जोंनि बे बरपेटा जिल्ला फाखा दख'रानि बे हालामाव दिनै जों खुंफुंनो लाहार फाहार खालामनायनि जि जोंनि जे मिजिं, बे मिजिङा दिनै रायजो राजाफोरनि मददजों जों मेहेर गोनाङै खालामफुंनो हादों। आरो बे मेहेर गोनां हाबाफारियाव जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सार, गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी सार आरो बेजों लोगोसेनो मिरुनि गासैबो मिरुनि दैदेनगिरि सारमोना जिबायदि बाहागो लाफैनानै दिनै रायजो राजाफोरखौ जिबायदि जोंनो मेहेर गोनां खालामफैबाय। आरो बेजों लोगोसेनो जोंनि गाहाय आलासि दिपक गयारि सार, मिरु दुलाराय बर' फरायसानि मोनसे समनि आफादगिरि, आरो बेजों लोगोसेनो जोंनि बिकेडब्लिउसिनि बरपेटानि मानगोनां महिपाल बर' सार, आरो बेजों लोगोसेनो बे ओनसोलनि गासै रायजो राजाफोरा जिबायदि लोब लोब फैनानै बाहागो लाफैबाय, थिग बिब्दिनो जाहाथे जोंनि राव हारिमु थुनलाइखौ जों जाहाथे बिस्व दरबाराव बर' हारिया मोनसे गेरेमसा माहारि सिनायथि होनो हाथों। आरो थिग बिब्दिनो जोङो बर' बिजोंजों फरायनानैनो जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा जाहाथे मुलुगाव गावनि राव हारिमुखौ फोथांनानै लाखिदों, थिग बिब्दिनो जोङो जोंनि जे बर' मिडियामखौ फोथांनानै लाखिनो हायोब्ला जोंहा हारि हिसाबैनो थांनानै थागोन। मानो होनोब्ला हारिया ओरैनो जोङो मा गोमालांनायनिबो जों मोनसे लामाजों थांगासिनो दं। मानो बुङोब्ला बर' मिडियामा जुदि फोथांनानै लाखिनो हायाबा जोङो हारि हिसाबैनो गोमानानै थाङो। मानो होनब्ला राव थोङोब्ला, मिडियाम थोङोब्ला जों बर' हारिया बे बुहुमनिफ्राय जोबस्रांलांगोन। मानो बुङोबा मानसि हारिया ओरैबायदि माने सरकारनि खैसारजों जोङो बुहुत मोगा मोगि जानो गोनां जादों। दिनैबो मोनसे फर लेंगुवेजनि प्रब्लेम, थिग बिब्दिनो बिनि उनाव मा मा प्रब्लेम फैगोन बेखौ जों बुंस'नो हाया। बिनिखायनो थुनलाइ आफादजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा जाहाथे सरकारनि जि खैसार खैफोद खैदांनिफ्राय जोङो बर' मिडियामखौ फोथांनानै लाखिनो हायो, थिग जोंनि राव हारिमुखौ बिस्व दरबाराव गोजों खालामनानै लाखिनायनो बिनिनो मोनसे जोङो दिनै 69थि जोनोम सान बे बर' थुनलाइ सान हाबाफारिनायाव दिनै जोंनि मानगोनां आलासि कृष्णकान्त बसुमतारी सार, इउएन एकाडेमिनि डिरेक्टर, बिथाङाबो जिबायदि जोंनि रायजो राजाफोरखौ मटिभेसन होलांबाय, रायजो राजाफोरा जाहाथे बिनि फारसे जोबोर मोजां मोननाय फोरमायदों। मानो होनब्ला जोंनि ओनसोलाव बेबायदि दिनैनि बेबायदि हाबाफारि बायदि जोङो नुबोआखैमोन बर' थुनलाइ आफादनि जि जोनोम सानखौ फालिबोनाय। थिग बिब्दिनो जों उननि समावबो बर' थुनलाइजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बिखिनि हाबाफारि बेयाव जों बिहोमा होबाय थागोन। थिग बिब्दिनो हारि जौगानायनि जों खामानि मावलांबाय थागोन होननानै आङो गोसो गोरबोजों मिडियामनि गेजेरजों फोरमायो। आरो बेनि जोहै आरो फोरमायबावनो नागिरदों, बे ओनसोलनि रायजो राजाफोरा दिनै जिबायदि लोब लोब बाहागो लानानै जोंखौ मेहेर गोनां खालामबोबाय, बिनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा बरपेटा जिल्लानि जानानै गोसो गोरबोजों साबायखर जाजोब्बाय। गोजोन्थों।